नैरोजा नैजिद' मायथाइनि 27 जानुवारि आरो बे 27 जानुवारि बर'नि जारिमिन दिनैनिफ्राय 6 बोसोर सिगां 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि बिटिआर गोजोन गोरोबथा जादों आरो बे गोजोन गोरोबथाखौ मान होनायजों लोगोसे आरो बेखौ जिथु दिनैसिमहालागै जि सुक्ति बे सुक्तिया जाफुङाखै मावफुंजोबाखै दा बेखौ नोजोर बोनानै दिनै सनितपुर जिल्लानि नैबे मिलन हाइ स्कुल गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मिरु आफादनिफ्राय बेखौ खुंनाय जादों आरो जों एक्सनगिरि हिसाबै जों बेयाव बाहागो लादों आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै साफ्रोमबो बर' रायजो राजा लोगोसे बे ओनसोलनि गासै रायजो राजानिसिम नोंथांमोननि चेनेलनि दारै बेनि दारै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो गोजोनग्लायनाय आरो अननाय मोजां मोननाय जासिहरदों आरो दिनैनिफ्राय फ्राय 50 बोसोरनि सिगां जिहेतु बे ओनसोलाव दुलाराय बर' माहारियानो मोनसे आलादा रायजो नागिरनानै गणतान्त्रिक आरो अगणतान्त्रिक भाबे फ्राय 50 बोसोर सोमावसारदों आरो बे 50 बोसोर सोमावसारनायनि गेजेराव फ्राय 5,000निबो बारा बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा आत्मबलिदान माने जिउ बावनो गोनां जानायनि उनावहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ आरो लोगोसेयै एनडिपिनि मोनब्रै एक्सनजों आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्ट बे जों माने सावरायनानै जि गोजोन गोरोबथा मोनसे जादों आरो बे गोजोन गोरोबथानि दारादि नैबे ओनसोला थांनाय माने 6 बोसोराव खुनु मोनसे अप्रितिकर घटना बा बेबायदि जोङो माने जोंनि अधिकारखौ लानानै जि आन्दलन खालामदोंमोन बियो खोब गोजोनाव दं आरो जोङो हारि हिसाबै जोंनो उदांस्रि नांगौ बा आलादा रायजो नांगौ होननानै जि सोमावसारनायनि उनावहाय गोबां सातजालाबो जानो गोनां जादोंमोन न' बां सिफायजानो गोनां जादोंमोन आरो जोंनि एनडिपि हिसाबै गोबाङा दिनै माने जिउ बावनो गोनां जाबाय दिनैसिमहालागै माखासेया दिनै केसफोर दिनैसिमहालागै दङ फ्राय 600निबो बारा सिबिआइनि केस जानानै दिनैसिमहालागै जेल जानानै दं दिनै बिथांमोनखौबो जोङो गोसोखांदों आरो मान होदों आरो जायफ्रा दिनै माने केसफोर जोबाखै बेफोर माने थाबैनो केसखौ फोजोबना होनांगौ होननानै जोङो सम सम भारत सरकार आसाम सरकारनिसिम जोङो रिभिउ मिटिंआव जों दाबि खालामबोदों जायफ्रा दिनै जेल जाबाय थादों माने हगारनांगौ होननानै जों आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआर जि गोजोन गोरोबथा जादों बे गोरोबथानि दफाफ्रा दिनैसिमहालागै सम्पुर्ण भाबै माखासेया दिनैसिम मावफुंजायाखै जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे जिल्लाया दिनैसिमहालागै जेसेबांखिनि गामि सोनांगौ बेबो जाफुंजोबाखै लोगोसे बेयावहाय माने इलेक्सन जानायनि दारादि बेयाव समस्ति गासै 20टा समस्ति बारायबावनांगौ आरो 60टा जानांगौ बेसिमबो जायाखै आरो सनितपुर जिल्लायाव माखासे ओनसोला दिनैसिमहालागै माने हा मोननांगौ माखासेया दाबो मोनफुंजोबाखै दा बेफोरखौ नोजोर बोनानै भबिष्यत जाहाथे थाबैनो जोंनो बेफोरखौ हारि हिसाबै जोंनो माने आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुंनानै होजोबनांगौ बे हिसाबै जोङो दाबि खालामबोनाय हिसाबै बा दाबियाव दिनैबो दंबाय थायो हिसाबै जों रायजो राजानि गेजेराव जोङो दिनैनि बे बिटिआर जि गोरोबथा 6थि बिटिआर गोरोबथा बेखौ फालिनायजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजानो जोङो मेसेज होनो बा रायजो राजाखौ खावलायनो थाखाय दिनै बेयाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै